Ini di pramoda pas kelainan di pramoda kare
시잖아 나날 저라 동산이 지금 약간 쓰나 나날 저라 동산이 지금 단장나 나날 저라는 중범이 나를 만들라 저라 동산이 전 저거는 단장에 거랑 비사나 나날 তিনি অক্ষতম গাইছা নামাबाय তিনি निजेना गाइसा नामाबाय अबा जों थानिया जों जिनि बुसकाङो जिनि मानथाय मेन जिनि मानथाय तामो जिनि मानथाय उदिसु तामो जिनि बमा मानथाय जों जिनि बागै हामग्रेनो जों आबो जों सुना ना आबो बागै जों दिनो थांसा मांनाय थांसा खो दंनि हिजा वाबा जों बुबाग्रानो जों थांसा काय बुबाग्रानो थांसा जों बुबाग्राबो जिनि बागै जेकुनु जिनि मानथाय जिनि पित्रासो हामग्रा जाथायनो जों फिनानिले आबोनि बागै जों जिनि जत्तो थांनांगौ बुबाग्रा जिनि जत्तो थांनांगौ आबोनि बागै हायदि जाखोथाय बखसो जों दिनि बीजेपी हिलायनिया सीपीएम हिलायनिया कांग्रेस हिलायनिया जों थांसाके बुबाग्रा जिनि हानि मारे हानि माथा हा बुबाग्रा मा जों रंगिरे लायो थांसाके जिनि बुबाग्रा जों थांनो लायवानो आबोनि बागै आं नरगताय बिसिखौ सालिया वान सुगिनायदि जों खोनासंनो फायो बीजेपीआव सायमानो